अन्नानै बे भिडिअखौ जोबजासे नाय लोगोफोर। बे भिडिअआव गोबां मिथिनो गोनां खोथा दङ आरो बे मिथिनो गोनां खोथाया जोंनि जिउनि थाखाय, जोंनि न'खरनि थाखाय जोबोद खामानियाव होगोन। बेनिखायनो अन्नानै बे भिडिअखौ जोबजासे नायदो लोगोफोर। खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि हारिमु इउटुब चेनेलाव फिन बरायबाय। दिनै आं मोनसे गोनांथार टपिक आरो आयदानि सायाव सावरायनो लादों। बे आयदाया जाहैबाय जोंनि बर' समाज, बर' माहारियाव जानाय मोनसे दुखुनांथाव जाथायनि सायाव। दिनै बेनिनो मोनसे टपिकआ जाहैबाय जोंनि बिटिसिनि चिफ मानाव गेदेर प्रमद बर' सारनिसिम आंनि हारिमु इउटुब चेनेलनिफ्राय रोजा रोजा साबायखर बावहरो। बिथां प्रमद बर'नि सुबुंथिनि अनसायनाय, दुखुनि समाव हेफाजाब होनाय, खैफोदनि समाव आगोर होनाय, बे हाबाया जों बर' हारिनि थाखाय, सुबुं माहारिनि थाखाय जोबोदनो देरगाथाव हाबा। आं गुबुनखौ बुंनो थाङा। बिथां प्रमदनि दासान्दि मावनो लानाय गोबां जोंनि बर' सुबुंफ्रा, गोरिब सुबुंफोरा, गोरिबल' नङा, गोबां सुबुंफोरानो गोबां खैफोद आफोद बेमार आजारजों गोग्लैसोनानै नांगौबायदि राहा, नांगौबायदि थाखा फैसा गैयियाव मोजां फाहामथाय लानो हायाखै। बिदिया गोबां दङ जोंनि बर' गेजेराव, जोंनि बर' हारियाव। रांखान्थिनि आंखालनि थाखायनो जों नांगौबायदि बेमार आजार, लोमजा साजा, खैफोद आफोद जाबाबो जों मोजां ट्रिटमेन्ट लानो हाया। जोंनि खाथि खालायाव मोजां हस्पिटाल गैया। बैबायदि जाथाया साननि उनाव सान दासिमावबो आरो सिगाङावबो आरो इयुनावबो ओरैबायदि बांलांगासिनो दङ। बेबायदिनो जोंनि चिरां जिल्लायावनो, बिटिआरनि चिरां जिल्ला, ओरै काजलगाव महकुमानि सिङाव थानाय, जों बयबो दा ससियेल मिडियायाव नुगासिनो दङ, सावगारियाव नोंथांमोना नुनो मोन्दों। दिनै बे रादाबा गोसारदों। रादाबा जाहैबाय जोंनि चिरां जिल्लानि सासे हिन्जावसा फुटबलार, ओरैबायदि मोजां फुटबल गेलेयो बियो। बे हिन्जावसाया रायजोआरि थाखोनि फुटबल गेलेग्रा। बे फुटबल गेलेग्रा हिन्जावसानि मुङा जाहैबाय रैसुमै बसुमतारी। गोबाव समनिफ्रायनो बे रायजोआरि फुटबल आरो बेलेग बेलेग फुटबल हानजायाव गेलेयोमोन। गोबाव समनिफ्रायनो बे जोंनि अन्थाव बाथाव सिख्लासा उन्दै रैसुमै बसुमतारीया गोब्राब बेराम, बेमारा मा जादों बेखौ जों मिथिया। आरो खौरां बिजोङाव गोसारनाय बायदिब्ला आंबो आंनि बे हारिमु इउटुब चेनेलनि साननैसो सिगाङाव मोनसे निउसाव बिनि बागै रादाब लाबोदोंमोन। रैसुमै बसुमतारीया मिथिमोनै गोब्राब बेमारजों गोग्लैसोनानै दंमोन आरो न'खराव नांगौबायदि रांखावरि गैयि, थाखा फैसा गैयिनि थाखाय मोजां ट्रिटमेन्ट होनो हायाखैमोन। खस्थ' मस्थ' खालामनानै बिसोरो रैसुमै बसुमतारीखौ बङाइगावनि स्वागत ना लावार आसाम, मुंखौ बावबाय, जायखिजाया बङाइगावआव ट्रिटमेन्ट होगासिनो दंमोन होननानै खोनानो मोन्दों। आरो बे खौराङा ओरैबायदि गोसारलांबाय, रैसुमै बसुमतारीया नि देहाया, थासारिया, हालोदा जोबोद गाज्रि होननायखाय प्रमद बर'निसिम बे रादाबा सहैदों जानांगौ। आरो बियो लोगो लोगो दिनै थांनानै रैसुमै बसुमतारीखौ नायो। नायनानै रैसुमै बसुमतारीखौ नायबाय, मा बेमार जादों। ओमफ्राय बे न'खरनि मानसिफोरा खोन्थाबाय, रैसुमै बसुमतारीया फुटबल गेलेयो, क्रिकेटबो गेलेयो, बेलेग बेलेग बिदिनो गेलेयो। ओमफ्राय सोरनि खाफालाव मा लिरनाय दं जोंथ' बुंनो हाया। बे हिसाबै बिटिसिनि दानि चिफ प्रमद बर' बिथाङा थांनानै रैसुमै बसुमतारीनि गासै फाहामथायखौनो बिबान लाबाय आरो दिनै फैसाबो होबोदों। बियो जोंनि थाखाय जोबोद गोजोनथाव। फैसा होबोदों आरो गुवाहाटियाव लांनो। आरो मिथिबावनाय बायदिब्ला जोबोद दुखुनि खौरां, रैसुमै बसुमतारीनि बिफायाबो आथिङा बायस'नानै लहासो लगायनानै लादों आरो बेखौबो बख'नो हायाखै। लहाखौ बख'नांगौ होनदों पाटनायावसो, बिहारावसो दङ बेनि डाक्टारा। दा बेबायदि दुखु खस्थ' आरो खैफोद न'खराव दङ। ओमफ्राय बे रैसुमै बसुमतारीखौ दा फाहामथाय होनो गुवाहाटियाव GMC, गुवाहाटि मेडिकेल कलेजाव, आरो बे GMCआव लांनाय जासिगोन। दिनै लांगोन, दा लांनानै ओमफ्राय बिनि लांनायनि खरसाखौ जोंनि बिटिसिनि चिफ प्रमद बर'आ होबाय। आरो बे रादाबाथ' ससियेल मिडिया, फेसबुक जा, टिभि जा, निउस जा ओरैबायदि गोसारदों, इउटुबावनो जा, बेखौ साबायखर बावथारनांगोन जों प्रमद बर' सारखौ। मानोना जोंनि बयनिख्रुइ दुखुनि समानो जाहैबाय खैफोद आफोद, बेमार आजार। बे समा सुबुंनि जिउआव आगोर मोना आरो बयनिबो जिउआव फैथारो। बे समाव जुदि सोरबा हेफाजाब होयोबा बे गसाइनि समान जायो। दा जोंनि बिटिसिनि चिफ प्रमद बर'नि बे हाबाया जोबोद देरगाथाव। आरो बेबायदिनो गोबां न'खरफोर दं जायफोरनाखि मुलि गरसेबो बायजानो हाया, लोमजाबा साजाबा। बेबायदि रांखान्थिजों आंखालजों गोग्लैसोनानै थानाय जोंनि बे बर' हारिखौ जाहाथे प्रमद बर' सारा बेबायदिनो नायो, अनसायो। मेंनायबाबो बानायबाबो जाहाथे नेवसिनानै जा हारिनि बिबान,
गिदिर बिबानखौ रुजुनबाय बे मावलांथारनांगोन आरो रैसुमै बसुमतारिनि देहानि हालोदा जाहाथे थाबैनो फैयो, मोजाङाव फैयो आरो बे बिनानावा सिगांनि बायदि मोजां थासारियाव फैफिनो बेखौनो आं आफा इसोरनाव आरज गाबो। लोगोफोर, आं बे भिडिअखौ ओरैनो गोसो जानानै खालामलाबायदों। बेबायदिनो जोंनि बर' हारिनि गेजेराव गोबाङानो गोबां खैफोद आफोदजों गोग्लैनानै दं। बैफोर सुबुंफोरा रांखावरिनि आंखालाव, थाखा फैसानि आंखालाव, न'खरनि मोजां थासारि गैयियाव बेबायदि जायो आरो फरायनाय लिरनायनि बेलायावबो बर' हारिया बेबायदिनो जादों। फरायनो आफस'स थाबाबो जों थाखा फैसा नांगौ समाव जों एडमिसन लानो हाया, बिजाब बायनो हाया। जायहा दङ नांगौनि बारा दङ, थाखा फैसा बाहायबा बाहायख'नो हायो। नाथाय बिथांमोना गोरिबफोरनि थाखाय फैसाखौ दान होआ। गावसोर खस्थ' खालामनाय बा गावसिनि बुद्धि सोलो मेलेमजों खामायनाय रांफोरखौ बिथांमोना गावसिनि थाखाय गोसोबायदि बाहायगोन। नाथाय सोरनिबा, गासिखौ बुङाखै आं, जेनेबा गासिबो बिदि नङा, खिन्थु गुबुननि थाखाय माब्लाबाबो होआ थाइसे थाखा। थिग बेबायदिनो जोंनि बर' हारियाव अनलायनाया खमायलांदों। दा आं बे बेलायाव मोननै गोनांथार बुस्थुखौ बुंनो सानदों। जों सामफ्रामबो जानाय लोंनाय बा सोलिनायखौ जों खस्थ' मस्थ' हायो, फरायनाय लिरनाय गाननाय जोमनायखौ गोरिब सुबुंफ्रा खस्थ' मस्थ' हायो। बोथिसे बोथिनै जेनेबा मिरामिसैबाबो जों थांनानै थानो हायो, फिथाइ सामथाइ जानानैबाबो। नाथाय जेब्ला जोंनि जिउआव खैफोदा फैगोन, आं दा गावनो बुङो, आंहाबो जिउआव गोबां खैफोद फैदोंमोन। जोंनि न'खराबो ओरैबायदि गोरिबमोन, दाबो गोरिब आरो बेबायदि खस्थ'नि गेजेरजों दङ। माब्लाबा समाव ओरैबायदि आगोर मोनै जायो, बे समाव जों जेबो राहा मोना। बे हिसाबै जोंनि बर' हारियाव नुनो मोनदों, ससियेल मिडिया फेसबुक इउटुबाव फैनायखौथ' फैनाय जों नुबाय आरो फैयिफोर गोबां निउस दङ। बेमार आजार नायजानो रां अनसुंथाइ बिनाय, डाक्टरनाव लांनो हायाखै, जानो लोंनो गैया, बेबायदिनो गिदिर गिदिर बेमाराव गोग्लैबाय, हस्पिटाल लांनो हाया, गोजानाव लांनो हाया, गुवाहाटि लांनो हाया, दिल्ली मुम्बाइ चेन्नाइ लांनो हाया। दा मा खालामनो, बेमाराथ' रावखौबो नायनानै थाया, गोरिब माहाजोन बेहाय खुनु खोथायानो गैया। बे हिसाबै आं खावलायहरनो लुगैदों दि सरकारनिफ्राय हेल्थ केयार, देहानि थाखाय माखासे मोजां सुबिदा सरकारा होदों। हेल्थ केयार मोननै कार्ड बानायदों, बेलेग बेलेग कार्ड थाबावनो हागौ, आं मोननै कार्डखौ मैखोमै मख'नोसै। आसाम सरकारनिफ्राय जोंहा दङ अटल अमृत कार्ड, बेखौ बोसोरनै सिगाङाव खालामदों। बेजों मोनबा, दा 6टा जाबाय, 6टा बेमार, बिदिनो अर खामनाय, एक्सिडेन्ट जानाय, रोदानि, किडनेपनि माखासे बिदि गिदिर गिदिर बेमार आजार, गासैखौबो बुंला, बेखौ जों फ्रि ट्रिटमेन्ट मोनो सरकारि हस्पिटालाव। सरकारिल' नङा, प्राइभेटआव माखासेयाव मोनो जों जुदि लानो रोङोबा। बे अटल अमृत कार्डखौ आं सावगारियाव खेबनानै होबाय। लोगोफोर, नोंथांमोना जायफोर मोनाखै बेफोरो बेखौ खालामनानै लाखा। खेबसे खालामफैदोंमोन PCDC बाय PCDC, गामि बाय गामि खालामफैदोंमोन। दाबो जुदि सोरबाफोर मोनाखैब्ला खालामनानै ला। माब्लाबा जुदि माबा मोनसे गिदिर खैफोदाव गोग्लैबा, खैफोदा दिनै जोंनि बे थासारियाव फैया होननानै बुंनो हाया। ओरैबायदि मैगं थाइगं जानाय लोंनाय आरो जोंनि सोलिनाय जि गोदोनि सम गैला, दानि समा ओरैबायदि गाज्रि जालांबाय। मैगं थाइगंजों लोगोसे जोंनि थांनाय फैनायाबो गासिबो इजि जालांबाय। बेनि थाखाय जोंनि देहा सोलेराव ओरैबायदि बेमार आजार सोमजियो। बे हिसाबै बे कार्डखौ खालामनानै ला। बे अटल अमृत कार्डखौ आसाम सरकारनिफ्राय लन्च खालामदों। बेजों जुदि नोंथांनाव बा नोंथांनि न'खराव बा जोंनि न'खराव, जोंनि जाथि बाहागियाव जुदि बेमार गिदिर जायोबा, बै होखानाय बेमारफ्रा जायोबा 2 लाखसिम बोसोरसेयाव फ्रि मोनगोन। बे पार्सनेल नोंनि थाखाय। ओमफ्राय जुदि 2 लाख जुदि बेमाराव जों थाङोबा, थाइसेबो नाङा, बे कार्डजों जों फ्रि मोनगोन ट्रिटमेन्टखौ। आरो जुदि जों बेमार बिदि जायोबा मा जागोन, जेनेबा 2 लाख जुदि बेमारनि ट्रिटमेन्टनि जों फैसा नांगौबा, जों 2 लाख फैसाया मा मुलि नङा। 2 लाख फैसाखौ जों जोंनि हा धोन सम्पति न' बां फानबाबो जों मोननाय नङा। बे समाव आरो जों ओरैबायदि आगोर मोनैयाव जागोन। बे समाव सोरनिफ्राय जों थाइसे थाइनै थाखा मोनगोन। बेखायनो बे कार्डखौ नोंथांमोना जायफोर आंनि भिडिअखौ नायदों, जाहाथे बै कार्डखौ बानायो, नै बे अटल अमृत कार्डखौ। आरो मोनसे कार्डखौ आं बुंबावनो लोगोफोर, बिनि सायाव आं नोंथांमोनखौ गुरै खावलायो, जाहाथे आंनि सावरायनायखौ नोंथांमोना गाज्रि दामोन। आरो आंनि चेनेलाव जायफोर गोदानै फैदों, बिथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय आरो भिडिअखौ अननानै लाइक हो। आरो मोनसे फ्रि हेल्थ केयारा जाबाय भारत सरकारनि, जोंनि भारतनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिया जोंनि गोरिब सुबुंफोरनि थाखाय, BPL सुबुंफोरनि थाखाय मोनसे ओरैबायदि मोजां खाबु होदों। बे कार्डआ जाहैबाय, हेल्थ केयारा जाहैबाय आयुष्मान भारत। बे कार्डखौ आं नोंथांमोननो नै सावगारियाव देखायबाय। बेजोंबो बिदिनो गोबां गिदिर गिदिर बेमारखौ जों फ्रि मोनो। बेखौ BPL न'खरनि सुबुंफोरनो आसाया रानना होयो। आरो जायफोर खालामाखै, बेफोर खबर लानानै, खालामनो मोनाखै बिथांमोना DC अफिस बा गुबुन गुबुन माबायाव सोंनानै, आसाफोरनाव सोंनानै अबाव खालामनो हायो बिनि
डिटेल्सखौ सोंनानैबो खालामनो लानो हायो। बेजों जों प्राइभेट हस्पिटालानो जा दिल्ली मुम्बाइ बा जोंनि गुवाहाटि बङाइगाव गिदिर गिदिर हस्पिटालावनो जा जोङो बे होखानाय माखासे बेमारफोरा जायोब्ला जों ट्रिटमेन्ट जायोब्ला जों 5 लाखसिम गंसे न'खराव बे कार्डआ मोनसेल' जागोन लोगोफोर। बे आयुष्मान कार्डजों जोङो बे बेमारखौ नायजानो हागोन आरो गोरिबफोरनि थाखाय जोबोद हेल्पफुल। बे कार्डजोंबो गोबां मानसिफ्रा गोबां गिदिर गिदिर बेमारखौ फ्रि मोन्दों। अटल अमृत कार्डजोंबो बेबायदिनो फ्रि मोन्दों। दा नै बिनानाव रैसुमै बायदिनो गोबां जोंनि बर' हारियाव बा गुबुन हारियावबो बेबायदिनो बेमार आजार गोग्लैनानै जों फ्रि ट्रिटमेन्ट मोनाखै। आरो जों बेसेबां जेनेबा प्रमद बर' सारा मालाय जोंखौ बेसेबां नायगोन, सोरनिखौ सोर खोनासंगोन, जेनेबा जोबनो थाङा दुखु खैफोद आफोद आरो सुबुंनि गांनाय उखैनाया जोंनियाव जोबनो थाङा आरो रावबो बेखौ सुफुंजोबनो हाया। बे हिसाबै जोङो माखासे सरकारा होनाय स्किमफोर, सुबिदा, अनसुंथाइ बेफोरखौ जों लानो रोंनांगोन लोगोफोर। दा आं नोंथांमोननो फोरमायहरबाय लोगोफोर, बे आयुष्मान कार्डखौबो नोंथांमोना आसामाव खबर ला। बेजों बोसोरसेयाव 5 लाखसिम फ्रि मोनगोन। जुदि गंसे न'खराव मोनसेल' कार्ड मोनगोन आरो बेखौ लोगोफोर। आं सावगारियाव बे कार्डखौ देखायदों, नोंथांमोना नाय बे लोगोफोर। बेखिनियानो भिडिअ'आ लोगोफोर। आंनि बुंनायाव माबाफोर गोरोन्थि जादोंब्ला अननानै निमाहा होदो। गोजोन्थों।